आं मेगनजों नुनो मोना आं सासे खाना आं मिथिया ना हर ना सान आं मिथिया ना सान हाबगोन ना हर सोरांगोन न'खरनि दाउमा दाउसाफोरा गग्रायाव हाबनो थाखाय होंगो दोंगो दावराव दावसि खालामोब्ला आं मोनदाङो सान हाबबाय खोमसिनो सम जाबाय हाग्रानि दाउमा दाउसाफोरा दंफांनि दालाय दालाय बास्लाय बास्लाय होंगो दोंगो गाबसाव गुसाव खालामोब्ला आं मोनदाङो हर सोरांबाय सान ओंखारनो सम जाबाय इसोरा आंखौ ओरैबायदि अनो आंखौ अननानै आंनो गोरबोजों नुनाय गोहो होदों मेगनजों जायफोरा गोजानाव नुस'हरा बैखौ आङो गोरबोनि मेगनजों नुहुरो जायफोरा मेगनजों नुयो बैसोरो मेगन बेखेवना नायब्लाबो नुयो मिसिबब्ला जेबो नुवा आं नाथाय मिसिबब्ला जा नुयो मेगन बेखेवना नायब्लाबो बेखौनो नुयो दैयाव थब्ल'ब्लाबो आं समानैनो नुयो आं मिथिगौ इसोरनि लामाया गोजान जानो हागौ नाथाय खोमसि नङा आं उन्दैनिफ्रायनो इसोरखौ फोथायो बेनिखायनो आं दासिमबो इसोरखौ गाबज्रिबाय थायो हे इसोर